नोंसोरो थांनाय 3 मासनिफ्राय सानैजों एसेबां गुलि गुलि भिडिअ बानायनानै होदों। मानो नोंसोर दिनै इउट्युबाव जानला मानला भिडिअ बानायदों? आंबोथ' नायदो, जों नायग्राया एसां बुरबक नामा? आं एसेबां बुरबक? नोंसोरनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनो आं रागा जोंनानै भिडिअ बानायदो। एमजे नोंनि मोजां मोननाया सोरमार प्रिति? मा मार बाथ्राया? आं कुइसन खालामनायाव नोंसोरो खोन्थानानै लादों। 17 नभेम्बर आंनि आपल'ड होनाय भिडिअआ सोरबा नायनोब्ला। बेनिफ्राय एमजेआ रिप्लाइ होदो, थगायनो हायासै। आं रागा जोंदोंमोन, आं सोंदोबो। बेनिफ्राय दिनै नोंसोरखौ कुइसन खालामग्रा ओंखारखागोन, सोंथि खालामग्रा ओंखारखागोन, बुंग्रा ओंखारखागोन, न' डाउट। नोंसोरनि हाबा जानायखौ डिसेम्बराव नुदों। डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम साननानै 6 माल' मालाबाबो गिदिर जायानो। दिनै नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ दिनै नोङो एसेबां नोङो भाइरेल खालामबायब्ला दे मानिबायानो आं नोंनि गार्लफ्रेन्डआ सासे गाज्रियानोमोन, गाज्रि मानसियानोमोन। अब्ला दिनै नोंथ' मोजां मानसिमोन, नोंथ' भाइरेल खालामनो नाङामोन, सासे सिख्ला मानसिनि इमेजखौ एसेबां नस्थ' खालामनो नाङामोन। नों जुदि क्षमा बिया, नोंखौ 24 घन्टानि गेजेरावहाय नोंखौहाय केस हैगोन आं। नों जुदि क्षमा बिया नोंखौ केस हैगोन आं। दिनै जोंनि बर' समाजा ओरैबादि गियानि जालांबायना, ओरैबादि गियानि गुनि, ओरैबादि गोजौ लेभेलाव थांबायना जे सोर गुन्दा बे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्दा। खुलुमबाय लोगोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनै आङो मोनसे भिडिअखौ लानानै फैदों। जोङो ससियेल मिडियायावहाय मबाइल खेवनायजों लोगोसे मोनसे भाइरेलखौहाय नुगासिनो दङ। एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारी, नार्जारी नङा नार्जिनारी, बिसोर सानैनि जुलिखौ लानानै माखासे इउटुबार्सफ्रा गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानैहाय भाइरेल खालामनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। अफकर्स आङो जेम्सनिबो सुथुर नङा आरो बिथांखौबो गाज्रि मोना, आरो मैदोमखौबो आङो गाज्रि मोना, आरो बिथांखौहाय आङो माखासे बाथ्रा बुंनोसो सानदों। एनिथिं एमजे आरो बिनि बिसि प्रिति नार्जिनारी, बिसोर सानैबो इउटुबार्स। बै समावहाय बिसोरो माखासे बाथ्राफोरखौ बुंनायखौ लानानै जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया बिसिनि फेमिलिखौहाय गाज्रि गाज्रि रावजोंहाय गोबांथार सोंखारिनायखौबो जोङो नुनो मोनदों। स' लोगोफोर, गिबियाव आङो जेम्स बिथांखौहाय बुंनो सानदों। जेम्सआ बयजोंबो सिनायजानाय बर'फोरनि गेजेरावहाय सासे इउटुबार्स, आरो लोगोसे बिथाङा फौजिमोनबो। दा बिथांखौहाय जोङो रावबो सिनायि गैया, आरो बियो दिनैसिमबो फेमिलि जाथ'वाखै। बबे समाव बियो फेमिलि जागोन बिनि जेबो रावबो बुंस'नो हाया। नाथाय बिहाबो माखासे जारिमिन जानानै थांबाय, बेखौहाय नों आरो आं बयबो मिथिखागौ। बेनिखायनो आं सानदों जेम्स बिथाङा एनिथिं एमजे आरो बिनि जे बिसि, बिसोर सानैजोंहाय जुलि जानायनि सिगां जे बिसोरो रिलेशनशिपआवहाय थाज्लायदोंमोन, बेफोरबायदि बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय बेखेवनानै होनो नाङामोन होननानैहाय आं सानदों। बिनि सेकेन्ड भिडिअखौहाय आं नायदों, बिथाङा बाथ्राखौहाय फिदिंदों। नाथाय नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायोब्ला बिथाङा बिसिनि मोजां गाज्रि गेसाव गोफोन एल' एला गासैखौबो ससियेल मिडियायावहाय बुंनानै होदों। दा बेनो जोबोद गाज्रि जादों होननानैहाय आंनि साननाय मथेब्ला बेबायदि बुंनो नाङामोन। बेबायदि माब्लाबाबो बुंनानै होनो नाङा। आरे बाबा, बिसोरो जुलि जादों जुलि जायाखै, कर्ट मेरिज खालामदों खालामाखै, बिनि न'खरनि जि जानाय जाथाय बेकग्राउन्डआवहाय मिथियागारा बेफोर बाथ्राखौहाय ससियेल मिडियायावहाय बेखेवनानै होनो नाङा।
दिनै जोङो भिडिअखौहाय नायनानै मिथिबाय जेम्स बिथाङा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि बिसिनि स्ट'रिखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय पाब्लिसिटि खालामनानै होबाय। दा बेनिफ्रायनो खोथाया बांलांबाय, बेनिफ्राय बैयाव बारलांबाय रायजोफोर। बेनिखायनो बबेबा मोनसे फेमिलिनि लाभ स्ट'रियानो जाथों बा एरेन्ज मेरिजआनो जाथों, बेफोरखौहाय बिजिरनांगौ नों आरो आंहा जेबो दायित्व गैया, बेबायदि बुंनानैबो होनो नाङा। दिनै प्रिति नार्जिनारिया सासे बिमा महरै गसंनानै दङ। जोङो मिथिगौ बिथांमोनाबो सिगांनि समावहाय गोबांथार नाना रोखोम भिडिअ लाबोबाय, नाथाय बेफोरखौहाय आरोबाव रिपिट खालामनानै होफिननांगौ होननानैहाय आं माब्लाबाबो साना रायजोफोर। दानिया एक नाम्बार आङो बुंनो सानबाय रायजोफोर, मैदोम बसुमतारी, नोंहाबो सासे बिसि दङ, नोंबो सासे फेमिलि गोनां, नोंनावहाय कमेन्ट फैदों होननानैहाय बेबायदि नंथारि बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय बुंनानै होनाया गोरोन्थि जादों। नोङो मिथिखागौ बेफोर बाथ्राखौहाय बुङोब्ला सोरनि थाखाय मा इफेक्ट जागोन बेखौहाय नों मिथिखागौ, नाथाय नोङो मिथिसेयावबो मोनसे फेमिलिखौहाय अर सावनानै होनाया नोंनि थाखाय मोजां जायाखै। नों मा सानखो? बबेबा मोनसे फेमिलिनि न'खरावहाय 3 दानजों जोनोम जा, 4 दानजों जोनोम जा, 6 दानजों जा, 9 दानजों जा, बेयावहाय बुंनो थाखाय नोंहा जेबो मोन्थाय गैया। मैदोम बसुमतारी, एसे सानै हयै भिडिअखौहाय बानाय, आरो बानायनो रोङाब्ला ओरैनो था, नाथाय ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि मालायनि लाइफ स्ट'रिखौहाय, मालायनि न'खरखौहाय धंस खालामनानै होनोहाय सेस्था दा खालाम। नोंनि बे थाइसे थाइनै डलार बुथुमनायनि थाखायनो सोरनिबा न'खरा खैफोदाव गोग्लैनोबो हागौ, बेखौ नों मोनथिया नामा? नोंनि खर'आवहाय बे जेबो गैया नामा? नोङो बखिलाबायनानैल' सोरनिबा कमेन्टखौ लानानैहाय मोजां गाज्रि ससियेल मिडियायावहाय हगारना होनो थाखाय नोंनो सोर अधिकार होखो? नोंहा मा दायित्व दङ बेफोरबायदि बुंनोहाय? मालायनि न'खरखौहाय नोङो बेबायदि अर सावनानै होनो थाखाय नों मा मोजां मोनखो? नोंनि न'खरखौहाय जुदि सोरबाया बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंनानै होयोब्ला नों माबायदि मोनगोन? बेखौ एसे बुजिब्रा। आं नोंथांखौ गाज्रि मोनाखै, नाथाय नोंनि बुंनाय रावफोरखौ लानानैहाय आङो साबजानाय मोनाखै। नोङो ससियेल मिडियायाव ओंखारदोंब्ला एसे मोजाङै गावखौनो बुजिनानैहाय सानै हयै भिडिअखौ हगार। जानला मोनला भिडिअ हगारनानै मोजां गाज्रि सायख'वालासे गावनि इउटुब चेनेलखौल', फेसबुक पेजखौल' ग्र' खालामनो नाजानाया बे माब्लाबाबो जानाय नङा। मोजां गाज्रिखौ सायख', बिनि उनावसो भिडिअखौ हगार। दिनै नोंसोरनि थाखायनो मोनसे फेमिलिया खैफोदावबो गोग्लैनो हागौ, बेखौ मानो साना? बेनिखायनो आं बुङो, जेम्स नोंथाङाबो सासे गोरों गोरा आरो बयजोंबो सिनाय जाखानाय, आरो नोंहाबो माखासे गारबोनाय जारिमिन दङ। दा बेफोरखौ बुरखाङोब्ला नोंनि गोसोआवबो दुखु मोनगोन। आं नोंथांखौ गाज्रि मोना, मैदोमखौबो आं गाज्रि मोना। हगार भिडिअखौ बानाय, नाथाय सानै हयै भिडिअखौहाय बानाय। बेफोरबायदि गोदाव सोराव मालायनि लाइफ स्ट'रिखौ लानानै उन मिथिया सिगां मिथिया गोदाव सोराव भिडिअ हगारोब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा। बेबायदिया मोजां नङा। एसे भिडिअखौहाय हगारनो गोसोब्ला उन सिगां सान। बे भिडिअखौहाय आं बानायोब्ला मा जागोन बेखौहाय नोंथांमोना सानग्रो। जेखि जादोला एनिथिं एमजे आरो बिनि प्रिति नार्जिनारि बिथांमोना इसोरनि अननायावहाय सासे गथ' मोनबाय। कंग्रेचुलेसन जासियो आङो। आं बिथांमोननि गथ' मोननायनि सिगां मा जादों मा जायाखै बेखौ जेबो बिजिरनो थाङा, आरो बिजिरनांगौ होननानैबो आं साना।
मोनफ्रोमबो गेरेन्टिखौहाय मानसि माहारिया मावखायो नाथाय बिनि दायखौ साजा होग्राया इसोरासो बेनिखायनो नों आरो आंहा बेफोरबायदि जाथायफोरखौहाय निमाहा होनाया गोनांथार गोजोन्थों सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायबा आंखौ निमाहा होदो